Hello logoफोर गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्र YouTube चेनेल बरायग्रोनाय थाबाय। दिनै गणेश फुजा जाहैबाय जों मन्दिर थांनायदों एसे ओंखाम जानांगोन आरोना जों थारमाने मन्दिर सिङाव हाबैया। मन्दिर सिङाव हाबा खालि जों फुजाल' खालायगोन माने ओमफ्रायो ओंखाम जानो थांनायदों ओंखायनो माने बहुत गोजानथ' ओंखाम उखैगोन माने जानो थांसै आरो माने ओंखाम जानांसै ओंख्रिया माबाल' दालिदो माबा मा मोनलायो आलु ओमफ्राय इयो मोनसे जासिगोन ओमफ्राय आं मोनसे जानोसै। Thank you. बिथाङाबो थांनो नागिरदोंमोन गारिया जायगा गैया जायै लोङै ओंखारनानै जोङो थांसै साखा खबनैखौ लाखिखाना दोङो बेयाव थांसै आरो लोगो सासेया थाङा होनना बुंदों बेनिखायनो नार्भास जाबाय आंबो लिंहरदोंमोन बेखौबो थाङा होनना बुंबाय मा खालामनो दा उपाय गैया आरोना लोगोफोर दा नै जों थांसै जायगा लाना फैदो आं गेट खुलिनानैसै गेट खुलिनानैसै बाइकखौ हरनांगोन नालाय फैदो लामायाव फिसाथार नायनो हागोन नोंथांमोना जों थांबायानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गाइसमोन जों माने लामाखौ एसे आन्दाय रखम जाबाय आरो जोङो माने आगोलाव फैयाखैमोन नालाय नै बिथाङा फैदोंमोन नाथाय लामाया एकदम बुहुद लामा दं आरोना बेनिखायनो जोंहा लामाखौ एसे आन्दायनाय रखम जादों दा जों नागिरगासिनो कनफिउज जादों आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायानो मजा नोंथांमोना भिउनि मजा लानो हागोन नोंथांमोना लामाय लादो दिनैनि ब्लगार इउटुब बिराद गरम ना आरो सान्दुंबो गोसा दुंदार ना लोगोफोर बे गरम नोंथांमोना हागोन मुसिग्रा जोङो पाहार बेवहायनो लांनानै नोंथांमोना नोंथांमोना नायलांबाय थादो लामाखौ आन्दायथ'बाय लोगोफोर नोंथांमोननो खोन्थाखाबाय आङो दा जोङो दंफैयो नैबे खनायाव दंफैयो आरोना एसे नायहरदों बबेथिंहाय जों दा गिदिंफिननोसै बाइकआ फिदिंफिनबाय जों दा थांफिननोसै उनथिंहाय मोनसे लामा दङ बिथिंनो जानो हागौ नोंथांमोना बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय चलो लामाखौ दाबो मोनाखै 10 मिनिट 20 मिनिट जाबाय नागिरगासिनो दङ लोगोफोर लामाखौ दाबो मोनाखै जाबाय नै बिथाङाथ' खामानि गैया लामाखौनो थारमाने दिन्थिना होनो हाया आरोना लामाखौ दाबो नागिरना होनो हाया गावहाय फैखांबाय सिगाङाव आगोलावनो नाथाय लामाखौनो दाबो दिन्थिना होनो हायाखै आरोना लोगोफोर दा जों थांगासिनो दोङो नैबे बिथांमोननि उन थांगासिनो आरो नै उन थांगासिनो दोङो दा मा जायो नायनोसै नागिरबायानोसै दसे सम बिथांमोननो आं फोरमायगासिनो दोङो जेब्ला मोनगोन अब्ला नोंथांमोना आं खोन्थागोन भिउसफोरखौ नोंथांमोना आं दिन्थिगासिनो दङ नाथाय आरो मोजां भिउ नोंथांमोननो मोजां भिउ नोंथांमोना दिन्थिबावनो नाजागोन नोंथांमोना फाइनेलि लोगोफोर मोनफैबाय जोंनि बे लकेसनाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों आं लकेसन भिउफोरखौ नोंथांमोननो आङो दिन्थिनो नाजागासिनो दङ लोगोफोर गारिफोरा थांलाय फैलाय आरोना जोबोर गारि थांलाय फैलाय खालामो बेवहाय पाहार गोजौ आरोना पाहारनि गोजौजों मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन उनथिंजाय भिउखौ नायनो हागोन आरो मोजां दिन्थिनो नाजागोन आरो आगोलाव एसे थांना फैबोनि एसे मोजां लकेसन दंबोयो नोंथांमोना आं दिन्थिनो नाजागोन लोगोफोर जा आवगायलांसै एसे आवगायलांसै लोगोफोर एसे आवगायलांनानै नोंथांमोना आं दिन्थिनो नाजागोन आरो मोजां लकेसन नायनो दंबाय आरोना नोंथांमोना आं दिन्थिगासिनो दङ लोगोफोर गोलाव थांसै एसे गोजान ओंखायनो बाइकआव गाखोना थांनांगोन आइदै जारलासो दिनैनि ब्लगा जाबाय राइडार प्र ब्लगार राइडार दिनै थाम्बनेलाव जाहैबाय टाइटेलाबो जाहैबाय प्र ब्लगार राइडार नायनांगौ मा गोदान जोंबो बारा मिथियाजोंबो दिनैसो फैदो गोदान मजा बेयाव लानोसै नोंथांमोना उनथिंहाय नायनो हागोन आंनि उनथिंजाय मा दङ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14
15, 16, 17, 18, 19, 20. Finally 20 आव नोंथांमोना नुहुरबाय जानांगौ उनथिंजाय। Finally भिउखौ नोंथांमोना नुहुरबाय जानांगौ। जों मोनफैलायबाय आरो मोनसे लकेसनाव जों मोनफैलायबाय बाइकखौ जा पार्क खालामना दोनबाय जोङो। गारिफोर थांलाय फैलाय नायनो हागोन लोगोफोर। ओरैहाय उनथिंहाय जोबोर सान्दुं गोसा लोगोफोर आरो जों दा थांगासिनो दोङो बेलेग लकेसनाव थांगासिनो दोङो आरो नैबे एसे दूराव एसे गोजानाव आरो ना बे लकेसनाव थांगासिनो दोङो जों दा थांना फैनोसै माबायदि नोंथांमोना नायनो मोनखाबाय नै माबायदि लकेसन नोंथांमोना नायनो माबायदि लकेसन नोंथांमोना नुखाबाय। नोंथांमोना नैबे भिउखौ नायना मा रखम कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। नैबे जाहैबाय लास्ट लकेसन जों जेराव फैदों बेयो जाबाय लास्ट लकेसन लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन। नैबे लास्ट लकेसन जाहैबाय लोगोफोर नैयाव लामाफोरा एकदम साफा आरोना एकदम बुस्थुआ पाहार गोजौबाबो लामाफोरा बहुत डेन्जार आरोना लोगोफोर बहुत गारि थांलाय फैलाय खालामो बहुत स्पिड गारि थांलाय फैलाय खालामो नोंथांमोना नायनो हागोन नै डेन्जार। दिनै आरो गणपति फुजा नालाय मानसिफोरा थांलाय फैलाय मन्दिरफोराव जोंबो एसे बेरायनो फैबाय आरो ना गणपतिनि फुजानि नामाव एसे मजा लानो फैबाय नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो फैबाय जों भिउफोरखौ नोंथांमोना नायनानै मजा मोनदोंबा मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। गरमाथ' गरम डेन्जार गरम लोगोफोर एसे सायाफोराव जिराय एसे जोङो ब्लग बानायगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना दिन्थिनो थाखाय। नैबे जाहैबाय माबा मोनसे गेट आरो ना मा मोनोबाय फरेस्टार फरेस्ट एरिया आरो नैथिंबो गोजौथिंबो बिफां लाइफां बायदिसिना दङ आरो ना थाइजौ बागेरा गायना दोनदों बे सब गासैबो फरेस्टनि जाहैगोन। नैबे जाबाय लास्ट लकेसन आरो जोंनिया ओमफ्राय बिनिफ्राय जों थांसै रुमाव नोंथांमोन एसे दिन्थिलांसै एसे फट' बागेरा लानोसै थामनेलनि थाखाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो फेसबुकावबो नुनो मोनगोन नोंथांमोना। सैमा लांदों बाइकआव गारियाव बलेर' गारियाव सैमा मासे लानांदों। नोंथांमोननो आं दिन्थिबावनोसै बिथिंनो खेबसे आरो दिन्थिबावनोसै नैथिंहाय जों दा ओरैहाय थांगोन रुमाव आरो जों दा बिथिंनिफ्राय बेरायनो हायबाय आरो ना लोगोफोर बिथिंनिफ्राय जों बेरायनो हायबाय जों दा थांफिनगोन ओरैहाय थांगोन थांनानै मानसिफोरा बिराद नायो आरो लोगोफोर ना मानसिफोरा बिराद नायनाय थाङो मा बुंबावनो बिसोरखौलाय मानसिफोरा बेलेग जाहैबाय नालाय। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदान बा चेनेलखौ आंनि साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ब्र इउटुब चेनेल। नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना थाब साबस्क्राइब खालामला मानोना बरजों बर' अनलायनांगौ मानोना भिडिअफोरखौ आं थाब होबाय थानाय जायाखै आरो लोगोफोरना नोंथांमोना अनसायाबा आं भिडिअखौ थाब होनाय जानाय नङा आरो लोगोफोरना नोंथांमोना जुदि आंखौ लोगो सानोब्ला अनसायोब्ला गासैबो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम गोजोननाय थागोन थेंक इउ जासिहरबाय नोंसोरखौ अल एभ्रिवान। दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो दङ दिनैनि ब्र ब्लगार इउटुब चेनेल दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम साबायखर जासिहरनाय थाबाय लोगोफोर। जय हिन्द जय बर' हारिनि।